हेलो फ्रेंड आंनि बिकेल बर' इउटुब चेनेलाव नोंथांखौ गोदानै नैबे भिडिअनि थाखाय बरायनाय थाहरबाय हेपि निउ इयार गासिबो मोजाङैनो दंजोबो ना मोजाङैनो थादो नैबे 2020 थांलायसिगोन दिनै दा मोनानि 12:00 12 रिंगासोआव थांसिगोन ओमफ्राय दा गोदान बोसोरनि आङो बिदिनो ओरैनो भिडिअ मोनसे बानायनाय जाबाय आरो आं नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ खाथिनिबो थुनो दाबाव जाहाथे आंहा गोदान भिडिअ हगारनायखौ नोंथांमोना मोनबाय थाथों ओमफ्राय गोदान बोसोरनि थाखाय मोजां जायनि थाखाय मोजां बारा मोजाङा फैगासिनो दङ जाय मानसिनि थाखाय गाज्रि फैगासिनो दङ बेफोरखौ नोंसोरो जेबो बारा दुखु दाजा थेंक इउ गाइस हेपि निउ इयार 2021 बाय बाय